गिबियावनो गासैनिसिमबो गोजोननायखौ जासिग्रोबाय जे फैगौ 7 आगस्ट एबा गाबोन जि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा जि सुबुं होसिख्रावनाय हाबाफारि मोनसे लादों। दा बेवहाय जोङो बयखौबो खावलायगोन जे गाबोननि जि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां बर' गामिफोर दङ बेनिफ्राय दरफ्रोमबो गामिनिफ्राय बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिजों लोगोसे मावथि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। बे हाबाफारिया सरकारनि हेंथायै नङा, जोङो गुबैयै सरकारनियाव जि जोंनि बर'नि जेंना जेंसिफोर दङ बै जेंना जेंसिफोरखौ मावफुंना होनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय गोबां डिमान्ड दङ, जाय डिमान्डफ्रा दिनै बिटिआर एकर्डजों फैफानाय जि जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, दा सरकारा जिहेतु जोंनो मावफुंनानै होनांगौमोन बेखौ मावफुंनानै होआखै, जायनि जाहोनाव दिनै जोङो सरकारनाव दाबि दैखांनानै जों खुद्रिसारनायनि गेजेरजों माखासे डिमान्डफोरखौ बिनो नागिरदों। दिनै बिटिआरनि बायजोआव जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय, दा बिटिआरनि बाहेराव गासै 22खान जिहेतु जिल्लाफोर दङ, बै जिल्लाफोरनिफ्रायबो नैबे गाबोननि जानो गोनां जि 7 आगस्ट जानो गोनां जि हाबाफारि, बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय, मोनसेबो जिल्लाया बेवहाय थाबोआ, मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बेवहाय बाहागो लाफैगोन। दा बे बाहागो लानायनि गेजेरजों जों बेखौनो खावलायगोन जे जोंनो जि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दिनैसिमबो भिलेज नटिफिकेसनखौ खालामजोबनानै होआखै। दा दिनै जों सरकारखौ खावलायनो लुबैदों आरो खावलायदों जाहाथे थाबैनो जे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ भिलेज नटिफिकेसन खालामनायनि गेजेरजों थाबैनो इलेक्सन फाथिनांगौ, रांबावजाखौ बुरजा होनांगौ, जों बेखौ खावलायगोन। आरो बेजों लोगोसे कार्बि आलं आरो डिमा हासावआव थानाय बर'फोरनो जे हाजोआरि जि ट्राइबेलनि स्टेटास होनांगौ, दा बेखौबो जों होनो थाखाय जोङो सरकारखौ खावलायदों। बेनो बे खुद्रिसारनायनि जि डिमान्ड, बे डिमान्डआव दङ। आरो बेजों लोगोसे आसाम टेट आरो सिटेट जि बिटिआरनि बायजोआवबो दिनै उथ्रिसारनानै गोबां फोरोंगिरिफोर दङ, बे फोरोंगिरिफोरखौ दिनै रिक्रुटमेन्ट खालामनानै जोङो थाबैनो थिसननांगौ, जों बेखौ मोनसे डिमान्ड। आरो बेनि गेजेरजों आरो मोनसे डिमान्डआ नैबे दङ जे बर' रेजिमेन्ट, जिहेतु दिनै बेसेबांबा मोनसे जोङो बिटिआर जाबाय, नाथायबा दिनैसिम जोंहा बर' हिसाबै दिनै बर' रेजिमेन्ट गैया। दा बे बर' रेजिमेन्टखौ होनांगौनि दाबि जिहेतु दङ, बै दाबिफोरखौ लानानैनो जों गाबोननि जि सुबुं होसिख्रावनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ लादों। बेवहाय गोबां अनजिमानि बर' रायजो राजाफ्रा बाहागो लाफैगोन आरो जोंनि गोबां माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन। आसा खालामदों गाबोननि हाबाफारियाव जाहाथे बयबो फैनानै जे गाजा गोमजायै लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि जा डिमान्डफोर दङ, बै डिमान्डफोरखौ जाहाथे जाफुंसार होनायाव मदद होफैयो, जों बेखौ धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बे समाव जों गासैबो रायजो राजाखौ बाहागो लागोनखौ मिजिंथिदों। बेयो गाबोननो जागायजेनगोन। जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जिहेतु मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा गाबोननि 7 आगस्ट बेयाव लादों। बेनि उनाव गलाघाटआव जागोन, गुवाहाटियाव जागोन आरो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बे जि जोंनि सुबुं होसिख्रावनाय हाबाफारि, बे हाबाफारिया थांबाय थागोन जेब्लासिम जोङो बे डिमान्डफोरा, जोंनि जा डिमान्डफोर दं, बै डिमान्डफोरा जेब्लासिम मावफुंनानै होजाया अब्लासिम बेखौ गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो लालांबाय थानाय जागोन। आरो मोनसे डिमान्ड दंबावो, दिनै गोबां बोसोर नैबे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङावबो एबा बिटिआरनि बायजोआवबो बर' मिडियाम स्कुलफोरा भेन्सार जानानै दङ। बे भेन्सार स्कुलफोरखौ जाहाथे सरकारा थाबैनो सरकारि खालामनानै जोंनि जा गथ' गथाय आरो जोंनि जा फरायसाफोर, बे फरायसाफोरखौ जाहाथे थाबैनो सरकारि फरम खालामनानै होयो। आरो बेजों लोगोसे जोंनि भेन्सार स्कुलनि जि फोरोंगिरिफोर दङ, बै फोरोंगिरिफोरनि जि हास्थायनाय लुबैनाय, जाहाथे बेखौ थाबैनो सरकारा सुफुंनानै होगोननि जि मिजिं, बे मिजिंखौ जोङो मिजिं खालामदों। आरो बिनि थाखायनो जोङो गाबोननि जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ